Hello, Bodo Investor channelआव वेलकम खालामबाय। म्युचुअल फान्ड पर्टफलिअ एनालाइसिस बे ग्राफआ माबायदि गोजौ फारसे दावखोलांदों बेखौ आङो देखायनो नागिरबाय। भिडिअखौ जोबजासे नायलांदो, स्किप खालामालासे। नोंथांमोनाबो बुजिना मोनगोन जे म्युचुअल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला माबायदि जोङो प्रफिट आरो माबायदि जोङो इनकाम खालामनो हायो बेखौ जोङो इनभेस्ट खालामनायनि उनावसो जोङो गावबा गावनो जोङो बुजिनानै मोनलाङो जे म्युचुअल फान्डआव माबायदि इनकाम जायो, बेसेबां सम होनांगौ आरो जोङो बेसेबां गोबाव सम होनानै होयोब्ला बेसेबां रां जोङो इनकाम खालामनो हायो बेखौ जोङो इनभेस्ट खालामलाङोब्ला निजेनो गावबा गाव जोङो रोंलांगोन जे म्युचुअल फान्डआव जोङो माबायदि रां इनकाम खालामनो हायो। दा आं ग्राफखौ गिबियावनो देखायग्रोनोसै। आंनि ग्राफआ माबायदि गोजौ फारसे दावखोलांदों बेखौ नायोब्ला नुनो मोनबाय जे गिबियावनो आङो पर्टफलिअ एनालाइसिसआव नुनो मोनबाय आंनि रिटार्ना फार्स्ट माबायदि माइनासनिफ्राय एसे रां माइनास आरो एसे प्रफिट बेबायदि दावख्लायलाय दावखोलाय खमायलाय बारायलाय बेबायदि राङा माबायदि गोजौ फारसे दावखोलांदों, एसे सानफ्रामबो प्रफिट होबाय थादों, बेखौ नैबे ग्राफआव नायब्लानो नुनो मोनबाय जे आङो माबायदि इनभेस्ट खालामनानै माबायदि प्रफिट मोननो हादों। 1 year नाय, 1 yearआव आङो नैबे 1 yearनि जिथु ग्राफ बेखौ आं अपेन खालामबाय। 1 yearनि ग्राफआव अपेन खालामोब्ला नुनो मोनबाय जे फार्स्ट टाइम आङो 5 फेब्रुवारियाव इनभेस्ट खालामजेनदोंमोन 2024, 5 फेब्रुवारि 2024 आङो इनभेस्ट खालामजेनदोंमोन। दा बे समनिफ्राय माबायदि रिटार्न जादों बेखौ नायोब्ला नुनो मोनबाय जे 5 फेब्रुवारिनिफ्राय आङो इनभेस्ट खालामै नाय 10 रांनिफ्राय लानानै नाय 11 9 रां आरो बेनि उनावहाय प्रफिट नुनानै आरो लसआव थांफिनजोब्बाय। 17 रां, बिदिनो 23 रां बेबायदि लसआव फैफिनलायबाय, 24 रां लसआव फैबाय, नै 10 थाखा बेबायदि खमायै बेबायदिनो थाइसेयाव फैफिनलायबाय, बिदिनो बारायनानै माने गोजौ फारसे फैफिननानै थाइनैनिफ्राय प्रफिट होजेनबाय। नै थाइनैनिफ्राय प्रफिट होयै नै थाइसे जाफिनलायबाय, थाइबा लस जाफिनलायबाय, बेबायदिनो 7 रुपिस प्रफिट जाफिनलायबाय, बेबायदिनो नाय 5 रुपिस 7 रुपिस, माने बेनो बे सानफ्रामबो प्रफिट लस बेबायदि नाय लस देखायै आंनि ग्राफआ माबायदि थांदों नाय 45 लस 115 लस, नाय बे समावहाय माबायदि लस जादोंमोन। दा बेबायदि प्रफिट लस देखायै इनभेस्टेडआबो मान्थलि वाइसै मास मोनफैबानो माने 1000 बेबायदि एड जायै आरो आङो SIP-खौबो मिउचुअल फान्ड SIP-खौबो बेबायदिनो बारायलांबाय थाबाय। मोनसे नङा मोननै नङा मोनथाम बेबायदि SIP आङो दोनलाङै नाय SIP जेसेबां बारायदों एसेबांनो प्रफिटआबो बारायलांबाय थाबाय। 175 प्रफिट 148 प्रफिट बेबायदिनो खमायफिनलायबाय बारायफिनलायबाय, नै 300निबो बारायलांगासिनो दङ। माने ग्राफ वाइसै ग्राफआ जेरैबायदि गोजौआव थांदों, नाय ग्राफआ सानसेयैनो गोजौआव थाङाखै, मास मोनसे मास मोननै मास मोनथाम बेबायदि लासैनो बेबायदि लाइननिफ्राय लासैनो गोजौ फारसे दावखोलांबाय थाबाय। बेबायदिनो खेबसेनो नेयाव जाम्प मारिनाया जाहैबाय आङो बेवहाय SIP बारायना होदों। बेवहाय आङो खेबसेनो बेवहाय SIP माने बेवहाय SIP एमाउन्टखौ बारायबाय बा लामसाम दोनदों जानो हागौ बे समावहाय, टटेलि नायजोबब्लासो मिथिनो हागौ। बेबायदिनो खेबसेनो गोजौ फारसे जाम्प खालामबाय, गोजौ फारसे दावखोबाय। गोजौ फारसे दावखोनाय लोगो लोगो प्रफिटआबो 1300 रांनि प्रफिट, बेबायदि 1300 रांनि बायदि प्रफिट देखायबाय डाइरेक्टलि। बेनिफ्राय थाङै नै 2500 रां बेबायदि प्रफिटआव थांबाय, डाइरेक्टलि जाम्प खालामबाय। डाइरेक्टलि जाम्प खालामनाय लोगो लोगो बेवहायबो आङो लामसाम बायदिसिना एमाउन्ट एड खालामजोब्बाय। लामसाम एमाउन्ट एड खालामनायखाय नैबे ग्राफआ बेबायदि डाइरेक्टलि गोजौ फारसे दावखोलांदों। अब्ला बेबायदिनो जेसेबां रां इनभेस्ट खालामदों लामसामबो दाजाबदेरदों, बे हिसाबै प्रफिटआबो खेबसेनो दावखोखाबाय।
बेनिफ्राय नायबावदो 3000 प्रफिट बेबायदिनो खमायफिनलायबाय बेबायदिनो मार्केटआ मुभमेन्टआ डाउन फारसे फैनाय लोगो लोगो खमायफिनबाय नै 1200 खमायनानै 1200ल' थाफिनलायबाय बेबायदिनो मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आव आङो लस नुफिनदों प्रफिट नुदों बेबायदिनो ग्राफखौ नायलांबाय था गोजौ फारसे दावखोफिनलायबाय नै 17 माने लसनिफ्राय प्रफिटआव फैफिनलायबाय बेसां 3000 प्रफिट 3000नि सायाव प्रफिट जानाय राङानो 1200ल' थाफैफिनबाय बिनि उनाव लासै लासै दावखोफिननानै नाय माबायदि दावखोफिनदों बेबायदिनो इनभेस्टबो जालांबाय थाबाय मास मोनफैबानो मास मोनफैनो एसआइपि एमाउन्टआ प्लास जालांदेरबाय थाबाय बेनिफ्राय कारेन्ट भेलु कारेन्टआवबो नाय कारेन्टआवबो नुलांबाय थागोन कारेन्टखौ माखौ होनदों आङो नैबे कारेन्ट बेवहाय जेसेबां इनभेस्ट जालांबाय थागोन एसेबांनो बेवहाय इनभेस्टेड एमाउन्टआबो बारायलांबाय थागोन प्रफिटजों बेवहाय कारेन्ट माने बे कारेन्टआव प्रफिट प्लास इनभेस्टेड एमाउन्ट बे मोननैबो प्रफिट प्लास इनभेस्ट बेबायदि एमाउन्टआ मोननैबो जमा जानानै बेवहाय टटेल जागोन बेनिफ्राय नैबे जाबाय इनभेस्टेड एमाउन्ट जेसेबां इनभेस्ट जागोन एसेबांनो बेवहाय इनक्रिज जालांबाय थागोन बारायलांबाय थागोन बेनिफ्राय प्रफिटजों प्लास जाफानानै नैबे कारेन्ट भेलुआवहाय जों नुनो मोनगोन गासै प्रफिट आरो इनभेस्टेड बे मोननैबो जमा जालांबाय थागोन बेनिफ्राय नायलांबाय बे बबे समावहाय बेसेबां 5000नि सायावहाय प्रफिट जानानै 5300 प्रफिट जानानै आरो मा देखायफिनदों नायबावदो लस जायै 600 सिमल' थाफैदों आंनि प्रफिटआ 5000 प्रफिट जानानै 600 सिम थाफैफिनबाय माने लस थांफिनजोब्बाय गासिबो इनभेस्टेडआ जाहैबाय 1,33,995 बेबायदिसिम इनभेस्टेड जासि जानानै आंनि प्रफिटआ 5000 सिम दावखोनायानो 640 रुपिस बेबायदिसिमल' थाफैबाय माने सारा प्रफिटआ गासिबो जोबलांफिनजोब्बाय माइनासाव थांफिनजोब्बाय बेनिफ्राय माबायदि दावखोफिनदों नैबे ग्राफआवनो जों नुनो मोनबाय जे ग्राफआव डाइरेक्टलि 1900 बेबायदिनो 2900 बेबायदि दावखोफिनै नाय 3000 बेबायदिनो खमायफिनलायबाय नै 1900आव फैफिनलायबाय बेबायदिनो दावखोफिनलायबाय नै ग्राफ वाइसै माबायदि दावखोलांबाय थादों नाय 5000आव फैफिनलायबाय 5900 हाइ मारिबाय प्रफिटआव फैजोब्बाय गासिबो जेसेबां लस जादोंमोन एसेबांनो प्रफिटआव फैजोब्बाय लासैनो दावखोयै 6000 थांबाय 6000 थाङै नायलांबाय थादो बेसेबां थायो 6800 दावखोलांबाय माने इनक्रिज जालांगासिनो गोजौ फारसे इनभेस्टेड एमाउन्टआबो सायाव नुनो मोनबाय इनभेस्टेड एमाउन्टआबो माने प्लास जादेरलांगासिनो दं मान्थलि वाइसै माने मान्थलि एसआइपि नालाय एसआइपि मान्थलि तारिख सफैब्लानो एसआइपिआबो इनभेस्ट जादेरफायै आरो प्रफिटआबो इनक्रिज जालांगासिनो दं ओमफ्राय कारेन्ट भेलुआबो प्रफिट प्लास इनभेस्टेड गासिबो टटेल जानानै कारेन्टखौ जोङो नुनो मोनलांबाय थाबाय जे जोङो फैसा एसआइपि मान्थलि एड जानायजों साबसिन कारेन्टआव बेसेबां भेलु बेबायदि भेलुखौ जों नुलांबाय थाबाय बेनिफ्राय जोङो नायलांबाय थायोब्ला नुनो मोनबाय जे 6000निफ्राय लानानै 7000आव फैबाय 7000 सिम प्रफिट देखायबायनाय इनभेस्टेडआबो दावखोगासिनो दङ बेनिफ्राय कारेन्टआबो दावखोगासिनो दङ बेनिफ्राय 7000निफ्राय थांबाय थाङै 7800 सिम दावखोलायबाय बेबायदिनो खेबसेनो जाम मारिलायबाय बेसेबाङाव थाफिनलायखो 6700 लस देखायफिनलायबाय लस देखायनानै बेबायदिनो थाङै प्रफिट देखायफिनलायबाय बिदिनो 7400 बेबायदिसिम थांलायबाय नै आरो लस देखायफिनलायबाय बेबायदिनो साननै लस सानसे प्रफिट साननै प्रफिट बेबायदि सानफ्रोमबो बेबायदि प्रफिट लस दावखोयै दिनैसिम बेसेबां थांखो आङो बेसेबां नुनो मोनखो दिनैसिम 9000 बेसेबां नुखो 9200 बेनिफ्राय डासबर्डआव आङो फाइनाल प्रफिटखौ आं देखायनोसै फाइनाल प्रफिटआ जाबाय 9221 बे जाबाय 9221 बेबायदिसिम आङो प्रफिट जाबाय माने इनक्रिज गोजौ फारसे दावखोयै 9221 बेबायदि प्रफिट आङो दिनैसिम आर्निं खालामनो हाबाय मिउचुवेल फान्डआव प्लास इनभेस्ट जालांबाय थादों मान्थलि एसआइपिआ मान्थलि हिसाबै एड जालांबाय थादों एसआइपिआ
नैबे इनभेस्टेड भेलुआवहाय SIP आ जेसेबांनो प्लास जालांबाय थागोन एसेबांनो कारेन्टआबो प्रफिट प्लास इनभेस्टेड मोननैजों लोगो नांनानै कारेन्टआवबो देखायलांबाय थागोन। प्रफिटआ जेसेबां आरो इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां मोननैजों प्लास जानानै कारेन्ट भेलुआव देखायलांबाय थागोन। दा सिम्पोल प्रफिट जादों मैया आरो दिनैजों। मैयाबो एसेल' प्रफिट, दिनैबो एसेल' प्रफिट। दिनै 159 प्रफिट, दिनैनि डे सेन्सआ 159 बेबायदि प्रफिट देखायदों। 9000निफ्राय साननैयाव 221 बेबायदि प्रफिट बेबायदिल' देखायदों। दा आरो बे प्रफिटखौनो जोङो माइनासाव नुफिननो मोनगोन। मार्केटआ जुदि नोरै डाउन फारसे जुदि मुभमेन्ट जायोब्ला साननैसो आरो लस नुफिनलायगोन। जेबो नङा, बे लसआ माने मिउचुवेल फान्डआव आं इनभेस्ट खालामनाय हिसाबै खालामजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम लस नुदोंब्लाबो आं बे लसखौ रिकभार जाफिननानै गोजौ फारसे दावखोयै 9000सिम नुफिननो मोनबाय। मिउचुवेल फान्डनि प्रसेसआ बेनो, मिउचुवेल फान्डआव जों इनभेस्ट खालामोब्ला टाइम होनांगौ। बे जेबोआनो जायाखै दासिमबो। टाइमाव बेवहाय आङो SBI खौनो लानानै नायनि। SBI स्मल केपखौ लानानै नायनोसै आङो। SBI स्मल केपआव राङा बेवहाय इनभेस्ट खालामोब्ला बेसेबां बोसोर लानानै डाबल जायो, बेवहायनो रिटार्न केलकुलेटरबो ओंखारखायो। मिउचुवेल फान्डआवनो जोङो बे ब्रकारावहाय एकाउन्ट खुलिनानै जोङो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्लानो जोङो गासैबो फेसिलिटिखौ मोनखायो। 5 इयार्ससिम जोङो केलकुलेट खालामनो हायो। नोंथाङा जुदि बेवहाय 1000 करि पार मान्थलि 1000 करि नोंथाङा जुदि इनभेस्ट खालामोब्ला 5 इयार्सआव बेसेबांसिम जायो नायदो नोंथाङा। 5 इयार्सआव डाइरेक्ट क्लिक खालामबाय आं। 5 इयार्सआव नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ जायो 60,000 रुपिस। निफ्राय रिटार्नआ बेसेबां मोनदों? रिटार्नआ 1,32,000 मोनबाय नोंथाङा। बिदिब्ला बेसेबां जाखो? डाबलानो जाहैबाय। बेसेबां पार्सेन्ट रिटार्न होदों बे मिउचुवेल फान्डआ? बेखौ नायोब्ला जों नुनो मोनगोन बे मिउचुवेल फान्डआ 5 इयार्ससिम बेसेबां पार्सेन्ट रिटार्न होदों आं 5 इयार्सआव सेलेक्ट खालामबाय। 5 इयार्सआव 31% रिटार्न होदों SBI मिउचुवेल फान्डआ। स्मल केप फान्डआ माने सम लानानै गोबां दावख्लायोबो, सम लानानै गोबां रिटार्नबो होयो। 31% रिटार्न जुदि नोंथाङा बे समावहाय नुफ्लांबायोब्ला आरो 5 इयार्सआव बेबायदि 31.93% जुदि देखायोब्ला नोंथांनि राङा डाबलनि बांसिन जायो। बेवहाय आङो केलकुलेट नायनानै मोनबाय 60,000 इनभेस्टेड एमाउन्ट जायो। बेनिफ्राय 1,32,000 इनभेस्टेडजों प्लास जाफानानै प्रफिटजों प्लास जानानै मोननैजों 1,32,000 बेबायदि डाबलनिबो बारा नोङो प्रफिट मोननो हायो। फैसा बानायनो हाबाय, नों रां बानायनो हाबाय बे समावहाय। दा स्मल केपखौ हाइ रिक्स होननानै बुंदों। स्मल केपआव हाइ रिक्स हिसाबै नोंथाङा जुदि रिक्स लानो हायोब्ला, रिक्स लानानै जुदि नोंथाङा बेवहाय सम होनानै इनभेस्ट खालामलांबाय थानो हायोब्ला, खमसे खम नोंथाङा 10 इयार्सनिफ्राय लानानै 15 इयार्ससिम जुदि नोंथाङा बेवहाय स्मल केपआव इनभेस्ट खालामलांनो हायोब्ला 2x, 3x, 4x, 5x बेबायदि नोंथाङा प्रफिट नुनो मोनहैगोन। बेखायनो जोङो मिउचुवेल फान्डआव खमसे खम एसे खम बैसोआवनो जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामलांनो हायोब्ला नोंथाङा बेवहाय खमसे खम 10 इयार्स to 15 इयार्स समाव जुदि होनो हायोब्ला नोंथाङा रां बानायनो हानायनि चान्स दङ मिउचुवेल फान्डआव। नोंथाङा जुदि बेवहाय मान्थलि रेस्ट गैयालासे जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला खम रांजोंब्लाबो नोंथाङा गोबां रां बानायहैनो हागोन। अब्ला मिउचुवेल फान्डनि इनभेस्ट खालामनायखौ निजेयै जोङो गावबा गावनो इनभेस्ट खालामलाङोब्लासो बेवहाय जोङो बेफोर आइडियाखौ नों निजेनो मोनथिलांनो हागोन। जोङो बेवहाय मालायनि इनभेस्ट खालामनाय प्रसेसखौ नायबाय थायोब्लाल' बुजिनानै मोना। गावबा गाव इनभेस्ट खालामब्लासो जोङो बेवहाय गावबा गाव आइडियाखौ मोनलाङो। बेवहाय आङो बे आंनि मिउचुवेल फान्डखौ एडुकेसन पारपसनि थाखायल'सो नोंथांमोननो खोन्थानाय जादों। बेवहाय रेकमेन्डेसन गैया, आं रेकमेन्डेसन होआखै। बेवहाय आं इनभेस्ट खालामनाय मिउचुवेल फान्डआवनो जे नोंथांमोनाबो इनभेस्ट खालामनांगौ बेखौ आङो आंनि फारसे रेकमेन्डेसन होआखै। बेखौ आङो माने लार्निंनि थाखायल'सो माबायदि रिटार्न आरो माबायदि केलकुलेट खालामो आं बेखौ देखायनाय जादों। नोंथांमोना गुबुन गुबुन मिउचुवेल फान्डआव माने सार्च खालामनानै बेफोरनि ग्राफफोरखौ, बेफोरनि रिटार्न, बेफोरनि माने थांखांनाय बेसेबां बोसोरनिफ्राय दिनैसिमहालागै बेसेबां रिटार्न होदों, बेफोर गासिबो डिटेल्सखौ नायखांनानैसो नोंथांमोना इनभेस्ट खालामनो हायो, इनभेस्ट खालामनांगौ। बेखायनो जोङो मिउचुवेल फान्डखौ सोलोंना लाग्रोनानैसो इनभेस्ट खालामोब्ला नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दा मिउचुवेल फान्डनि आङो पर्टफलिय'
आरो एसे नलेज इनभेस्ट माबायदि खालामनांगौ बेखौ सिम्पलि खोन्थानाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामदो। भिडिअ'आ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।